गहपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर टाउननि सयदुवार जौमा फरायसालिनि खोला फारसे थानाय बिल्डिंनि गोजौआव नर्थ इस्ट हेल्थ केयार क्लिनिक गोदानै खुलिदों। गोजानाव थाङा लाफानो गहपुर टाउननि सयदुवार जौमा फरायसालिनि अपोजिट फारसे मोननो हासिगोन बयबो नर्थ इस्ट हेल्थ केयारनि फाहामथाय। गल ब्लाडारनि जेंना, देहानि बिगुरनि जेंना, देहायाव सानाय सुनाय बायदि बायदि बेमारजों भुगिनांनानै थानाय रायजो राजाफोरखौ सिबिनो थाखाय लाना फैदों चम्पा बसुमतारिया बे क्लिनिकखौ। लोगोसे बेयाव मोखांनि बेमार, गथ' मोननो रोङै, स्पामनि प्रब्लेम, खानाय गुनाय बायदि बायदि बेमारखौ फाहामथाय लानो थाखाय होखानाय मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8011591542। आं गासैखौबो हाजासे हामबायो बे जोंनि नर्थ इस्ट हेल्थ केयाराव फैनायनि थाखायहाय गहपुर हालामावहाय बेखौनो आं बुंनाय जायोदि माने आं गोबां धन्यबाद होनो सानग्रोयो आरोना आवगोलावनो नोंसोर फैनायनि थाखायहाय। ओमफ्राय आं बुंनो सानोदि माने दायो जोंनि नर्थ इस्ट हेल्थ केयारा गहपुरावबो जाफैबाय। ओमफ्राय बिदिनो गोबां मानसिफ्रा फैयो, ओमफ्राय गोबां मानसिफ्रा सोंहरबाय थायो। बिनि थाखायनो आङो एसे फोरमायनो सानदोंदि जोंनि नर्थ इस्ट हेल्थ केयारावहाय मा मा प्रडाक्ट मोननाय जायो आरो मा मा बेमारफ्रा हामखो गोबां आङो बुंनो सानो। माने नोंसोरो गोबां मानसिफ्रा नुबायबो जानो हागौ। आंनि चम्पा बसुमतारी ब्लगाव आं होबाय थानाय जाखायो टेस्टिमनिफोरखौहाय। ओमफ्राय आङो बे गहपुरावबो माने गोबां मानसिफ्रा एवेयार नङिखाय बारा मोनथियैखाय आङो दिनै खोन्थाहरनो सानोदि माने नोंसिनि सुबिदा बायदि जोङो लादों। मानो होनबा गोबां अर्डार थाङो बिनिफ्राय जोंनि नर्थ इस्ट हेल्थ केयारावहाय अर्डार खालामहरबाय थायो। बिराद खस्थ' जायो पार्सेल हरनो थाखाय। बिनि थाखायनो जोङो सानखांनानैहाय बे गहपुरनि बेसेबांनाखि मानसिफोर दङ ना बिसोरनि थाखायहाय जोङो मोनसे सुबिदा होनोसै होननानै जोङो बे गहपुरावहाय खुलिफैनाय जादों आरोना। मास मोनथामसो जाबाय आरोना जोंनि अपेनिं खालामनाया। दायो जि जोङो नर्थ इस्ट हेल्थ केयारावहाय जोंनि प्रडाक्टखौ मोनो काजलगावआव, बे प्रडाक्टखौनो एखे प्रडाक्टखौनो बे गहपुरावबो मोनगोन। दायो आं लकेसनखौबो एसे खोन्थालांनो सानदों। सयदर कलेजनि अपोजिटआव आरोना, स्टेट बेंकनि एसे सानजा जायो, माने खुबथां रेस्टुरेन्टनि एटेचआवनो आरोना, माने मेन रडजोंनो नांजाबनाय। दा सारमोनाबो एसे हाइलाइट खालामना होदो। ओमफ्रायहाय बिदिनो आरो गोबां गायन' प्रब्लेम, ओमफ्राय सेक्सुवेल प्रब्लेम, जायफोरहानाखि फेमिलि ब्रकेन जानाय बेफोरबायदि सेटिसफेक्सन गैयै बिसोरनि थाखायबो होनाय जायो। बट गायन' प्रब्लेम बिसोरनाखि बिदिनो जायफोरनाखि गथ' मोनाखै 13 बोसोर 12 बोसोर बिदिनो डक्टरनाव थांनानैबो फेडाप जानायफोर नोंसोर बानो नाङा। मानो होनबा जोंनावहाय गोबां राहा दङ, बेफोरबायदिनो अपसन दङ आरोना। बिदि गथ' मोननायफ्राबो गोबां दङ। मोनबाय। नोंथाङा गहपुराव बबे समाव एटेन्ड जाफैनो हायो? आङो दायो सप्तायावहाय खनसेल' फैनो हायो। मानो होनबा जोंना मोनथाम सेन्टार दङ, काजलगाव, उदालगुरि ओमफ्राय गहपुर आरोना। बिनि थाखायनो आं उइकलि वान्सखौहाय आङो बिस्थिबार दिनावहाय भिजिट खालामफैनाय जायो आरो। ओमफ्राय जायफ्रानाखि निसा लायो बिसोरनि थाखायबो गोबां राहा दङ। आरो गोबां मानसिफ्रानो नुखाबाय टेस्टिमनिफोरखौहाय, ड्राग्स लानाय, जौ लानाय, गान्जा लानाय बेफोरबो नागारनायनि दङ, न'खराव गोजोननाय फैनाय दङ मेरला। आरो बेजों लोगोसे सानाय सुनाय बिस बिदिनाथ' आं सानफ्रोमबो आपल'ड खालामो भिडिअखौहाय। जायफोरहानाखि सानाय सुनाय दङ, बिस बिदिना, आर्थराइटिस, बेफोरबायदिनो गाउट एबा बायदि बायदि केलसियाम खम जानाय बेफोरबायदि प्रब्लेमनिबो दङ। सानफ्रोमबो रिजाल्टआथ' फैगासिनो फैयो, बेफोरबायदिनिबो दङ आरोना। दानि समाव गोबां गल ब्लेडार स्टन, स्पेसियेलि गल ब्लेडार स्टन गोबां मानसिफ्रानो हामा होनो। थिगानो, आंबो फोथाया, नाथाय गोबां मानसिफोरानो ओरैबायदि प्रब्लेम दङदि हार्टनि प्रब्लेम, जायफोरा किडनि प्रब्लेम, बिसोरो माब्लाबाबो अपारेशनाव खालामनो हाया। ओमफ्राय गल ब्लेडारा देरोबा बुहुत रिस्कि, बे केन्सारबो जानो हागौ। बिनि थाखायनो गोबां अपसन दङ दायो जोंनावहाय गल ब्लेडार स्टन हामनायनिबो रिजाल्टआ रोखा फैबाय आरो। आं नोंसोरनो भिडिअखौबो सेयार खालामनो हागोन। टेस्टिमनि दङ। आरो किडनि स्टनाथ' उइदिन 15 days 20 daysआवनो रिजाल्ट दङ। दानि समाव गोबां जेनेबा फार्मासि दङ। बेथ' आं बुंनो हाला, दा बिसिनाव मा मा प्रडाक्ट दं आं बुंनो हाया। नाथाय जोंनि प्रडाक्टआ बुहुत मोजां। जोंनि नर्थ इस्ट हेल्थ केयारनिया बुहुत रिजाल्ट आरो बुहुत पेसेन्टफ्रानो भिजिट खालामनो फैयो। बे पेसेन्ट भिजिट खालामनो फैनायावनो जों मोनथिनो मोनोदि नंथारगौयैनो जोंनि मुलिया सैथो आरो मोजां आरो। दानि समाव मोनसे बेमार दङ जोंनि पाइल्स बेमारनि माबा मोनसे बेयाव हामनायनि राहा दं नामा? औ, पाइल्स बेरामनियाबो हामो, नाथाय आङो बेखौ नायग्रोयो। जायफोरहानाखि क्रनिक गिदिरथार जाबाय बेखौ जोङो माब्लाबाबो हामो होननानै अपसन होनो हाया। बिनि थाखायनो आङो नायनानै आङो ट्रिटमेन्टखौ होयो आरो।
नायनानै औ गोबां हामनाय दङ रिजाल्ट दङ आं नोंसोरजों शेयार खालामनो हागोन आरो आंनि चम्पा बसुमतारी ब्लगाव नायबानो नुखागोन आरो